नै जोंनि बागान गायनाय बिगोमाफोरा जुदि हाया थिग गैयाब्ला जों हाखौ थिग खालामनानै बागानखौ जों बासायनोसो जों थांखि लादों। दिनै जोंनि ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरा हाया जुदि दिनैबो फरेस्टआव दङबा दिनैबो खास हायाव जुदि थानो गोनां जादोंबा बिथांमोननि थाखाय जों बे हाखौ पार्मानेन्ट खालामनो मियादि पाट्टा होनो थाखायसो जों खामानि मावगोन। बेयाव आरो एरखुनायनि बा सोरखौबा होखारनायनि खुनु कुइसन फैया। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एक्स एनडिबिफ्रा दिनै मानाव गेदेर प्रमद बर सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो थामहिनबा इउपिपिएलनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों। स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आङो गोलाव खालामाजासे एक्स एनडिबिफ्रा दिनै प्रमद बर सारनि हेंथायै मा बुंदों, लोगोसे प्रमद बर सारा बिपिएफनि हेंथायै लोगोसे गावसोरनि इउपिपिएल दोलोनि मा बाथ्रा बुंखो। स' नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ स्क्रिनाव नायलांदो। अब्ला आङो स्क्रिनाव होबाय। थारैनो दिनै जोंहा बिटिसिआव जोंनि थै आरो जिउआव संग्रामजों जों टटेल 39टा डिपार्टमेन्टफोर मोनदों। नैबे 20टा बोसोराव जायफोरा सरकार सालायबोबाय बेयाव जोङो जेब्ला मोजां नोजोरजों नायगोन आंबो बुजि मोनदों नोंथांमोनाबो बुजि मोनगोन मोनसेल' डिपार्टमेन्टआ गोरा गोख्रोङै खामानि मावनायखौ जों नुदों। बे जाबाय पिडब्लिउडि रोड्स आरो बिल्डिं। जोंनि लामाफोरा जादों जोंहा न'फोर जादों। बिनि अनगायै 38टा डिपार्टमेन्टखौ प्राय भाग मावनाय बायदि जों नुवाखै। डिपार्टमेन्टआ जिबायदि खामानि मावनांगौ बेबायदि मावनो हानाय बायदिखौ जों नुनो मोनाखै आरो बेयावहाय दिनै नोंथाङा जि कुइसनखौ खालामदों एग्रिकालचारनि सायाव बा आबादनि बिथिङाव दिनै नोंथांमोना मा सिमां दङ। थारैनो दिनै जोंनि बे बिटिसिनि 70% बा 80% रायजो राजाफ्रा आबादजों थांनानै दङ। जोंहा मोनसे एग्जाम्पल दङ। जोङो गामिनि रायजो राजाफोरजों थांनानै बे बाथ्राखौ जों शेयार खालामबाय थादों, फोरमायबाय थादों। दाख्लैबावै जोङो मोनसे जायगायाव सासे आदाजों जों सावरायहैदोंमोन। बियो बानलु गायबाय थादोंमोन। जों सोंबाय जोंनि पार्टिनि सोमोन्दै रायलायखांनायनि उनाव आदा बानलुनि दामा बेसेबां? बे बुंबाय 20 थाखाल' केजि। नों गाव खरस खालामनायानो फैफाफिना जोंनि खस्थ'खौथ' बादानो दोन हाजिरायानो दिनै बानलु खानायनो होनो ओंखारबावनो नागिरा बेबायदि अबस्था बिथाङा फोरमायदों जोंनो। बिनि उनाव जोङो फैबाय मोना मोना जों जेब्ला बे गलमा सकआव जों जेब्ला बानलु बायफैदों बानलुनि दामा दिनै 80 थाखा। गायग्राया मोनदों आबादारिया 20 थाखा बागानाव, सोरबा जादों गेजेराव 60 थाखा। दिनै बे सिस्टेम दिनै जोंहा बोरै जोंनि आबादारिफ्रा जौगागोन बिदिब्लालाय? आरो जों नुदों नैबे एग्रिकालचारा जिबायदि खामानि मावदों आलु बिधाना बोथोर बारनानै मोनफैदों। नोङो मालाबा जुखामनि बिधान मोनदों बे बोथोर बारनानै मोनफैदों। बेबायदिसो दिनै आबादारिफोरखौ जोथोन लानायखौ जों नुनो मोनदों। दिनै जोंनि आबादारिफोरा जिबायदि थांनानै दङ रावनिफ्रायबो जेबो सहाय लायाखै। गावहा जि दङ बेजोंनो दिनै खामानि मावगासिनो दङ। आरो जोंनि आबादारिफोरा गोजाम आदब खायदाजों जाय आदब खायदाखौ दिनै जोंनि आबै आबौआ बेसेबा गोबाव समनिफ्रायनो आबाद मावनो फोरोंलांबाय बेबायदि आदब खायदाजोंनो जोंनि रायजो राजाफोरा आबाद मावबाय थादों। आरो बेखौबो दिनै जोङो नोजोर बोदों। गोजौ थाखोनि बे गोदान जुगनि गोदान मुगानि आबादारिफोरा माबायदि आबाद खालामो जोङो बेफोरखौबो फोरोंनो जों सिमां लादों। आरो आबादारिफोरा जि आबादफोरखौ खालामगोन बे आबादफोरखौ मोजां दाम मोनहोनो थाखाय बिथांमोना मोजां दाम मोननांगौनि थाखाय जोङो एपिबिआ सरकाराव दायोब्ला सरकारजों सलायनो हायोब्ला सरकार दानो हायोब्ला जोङो खामानि मावगोन। आं दा बुंनाय बायदिनो दिनै गेजेराव सोरबा बानलु गायग्राया 20 थाखा मोनदों केजि, जायहा बांसिन मोननांगौ फैसाखौ खिन्थु गेजेरावसो सोरबा 60 थाखाखौ जाबाय थादों। दिनै बेबायदि दिनै जोंहा 20टा बोसोर सरकार सलायनायनि उनावबो अब्लालाय आबादारिफ्रा बोरै उथिबोगोन? आं देग्लाय नुदों जोगोनार बिराद गायबाय। बेनिफ्राय आं सोंदों सानसेखालि बेसेबां जोगोनारनि दामा, बुंबाय 1 थाखा केजियाव हरनो गोनां जादों दिनै जोगोनारखौ। अब्ला देग्लाय बिगासे गायनाय आबादारिया खाल मानसि बोरै 5 बिगा गायगोन बेलाय? बिहा मेन्टेलि आरो गोसोआव बायफ्लेनायसो फैबाय जे इसेबां खस्थ' खालामनायनि उनावबो जुदि मोजां दाम मोनाब्ला माबोरै जोंनि आबादारिफोरा थांनानै थागोन? माबोरै जोंहा आबादारिफोरा जौगालांगोन? माबोरै आरो देग्लाय बिगासे गायदोंबा खाल मानसि 10 बिगा गायनो हागोन जोंनि आबादारिया? थ' दिनै जों नुदों एग्रिकालचार डिपार्टमेन्ट थानायनि उनावबो जोंनि आबादारिफोरा बेबायदि गोबां मोगा-मोगिजों जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बेवहाय जोङो सिन्था खालामदों आबादारिफोरखौ जोङो माबायदि दैखोलांनो हायो। थ' आं दा बुंनाय बाथ्राफोरा जोङो गोनोखो मुगानि आबादारि महरै जोङो बिटिसिनि आबादारिफोरखौ जोङो बनायनो थांखि लादों। आरो बेबायदि जों सरकार बनायबा बिथांमोनखौ जों क्लास होनायनिफ्राय लानानै माबायदि सापर्ट खालामनो हायो गभर्नमेन्ट हिसाबै एपिबिआ बेखौ जोङो नाजागोन। दिनै जोंनि बागान गायनाय बिगोमाफोरा जुदि हाया थिग गैयाब्ला जों हाखौ थिग खालामनानै बागानखौ जों बासायनोसो जों थांखि लादों। दिनै जोंनि ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरा हाया जुदि दिनैबो फरेस्टआव दङबा दिनैबो खास हायाव जुदि थानो गोनां जादोंबा बिथांमोननि थाखाय जों बे हाखौ पार्मानेन्ट खालामनो मियादि पाट्टा होनो थाखायसो जों खामानि मावगोन। बेयाव आरो एरखुनायनि बा सोरखौबा होखारनायनि কোনো कुइसन फैया। পুরমেন ইলেকশন মেনেজমেন্ট থিওরি বলে এটা আমি ইউপিপিএলে নতুন এটা পদ্ধতি ওলাইছিলোঁ আৰু সেই পদ্ধতিত কাম কৰি আজিৰ তাৰিখত আমাৰ খৈৰাবাৰী ব্লকত যিটো আমাৰ প্ৰাইমাৰী আৰু বুথে হিচাপ দিছে প্ৰায় 8,000তকৈ অধিক পৰিয়াল আমাৰ ইউপিপিএলৰ ফৰত আছে বা ইউপিপিএলৰ তাত আছে। তো সেইটো যদি হৈ যায় সঠিকভাৱে আৰু অলপ কাম কৰিব পাৰিলে খৈৰাবাৰী ব্লক এইবাৰ খৈৰাবাৰী সমষ্টি ইউপিপিএলৰ দখলত আহি আছে, ইয়াত কোনো সন্দেহ নাই। আমি 40টা সমষ্টিতো একে থিয়ৰিতে কাম কৰিছোঁ আৰু মই চাইছোঁ যে প্ৰায় 34টা যিটো সমষ্টি আছে তাত আমাৰ 7,000তকৈ বেছি ফেমিলি আছে। ইয়াৰ ভিতৰত কিছুমান আছে 10,000, 12,000, 15,000লৈকে
ফেমিলি থকা আমাৰ সমষ্টি আছে গতিকে আজিৰ তাৰিখত মই যিটো এনালাইচিছ কৰি পাইছোঁ যে একক সংখ্যা গৰিষ্ঠ লৈ UPPL চৰকাৰ গঠন কৰিবলৈ গৈ আছে ইয়াত কোনো সন্দেহ নাই ছাৰ যিহেতু আপুনি টিকেট প্ৰদান কৰাৰ পিছত কিছু আপোনালোকৰ টিকেটৰ যি প্ৰত্যাশী লোক আছিলে তেওঁলোকে অসন্তুষ্টি প্ৰকাশ কৰি কিছু নিৰ্দলীয়ভাৱে নিৰ্বাচনত অৱতীৰ্ণ হৈছে চবৰ লগতো আলাপ আলোচনা হ'ল প্ৰায় 95% সফল হ'ল এজনৰ লগত আলোচনা চলি আছে তেখেতে হয়তো নিশ্চয় আমাৰ কথা মানিব আৰু দলৰ লগত ডিচিপ্লিনৰ কাম কৰিব আদাৰৱাইজ এনেকুৱা বহুত জেগাত হোৱা নাছিলে 6-7টা জেগাত হৈছিলে আৰু এইটো অলৰেডি ক্লিয়াৰ হৈ গ'ল গতিকে এইবাৰ আমি খুব ভাল এটা নিৰ্বাচন পাইছোঁ য'ত নেকি তেনেকুৱা সাংঘাতিক একো আমাৰ মাজত মনোমালিন্যও হোৱা নাই আৰু তেনেকুৱা একো ঘটনাও হোৱা নাই আৰু যিখিনি প্ৰাৰ্থীত্ব দিয়া হ'ল ৰাইজৰ দাবীতে প্ৰাৰ্থীত্বটো দিয়া হৈছে যে এইজন প্ৰাৰ্থীক দিলে ভাল হয় এইটো পাব্লিকৰ পৰা অপিনিয়ন লোৱা হৈছে দলৰ পৰা অপিনিয়ন লোৱা হৈছে বুথ প্ৰাইমাৰী কমিটিবিলাকৰ পৰা ইণ্টাৰনেল এটা এছেছমেণ্ট লোৱা হৈছে তাৰপিছত আমাৰ প্ৰাৰ্থীত্ব দিছোঁ গতিকে উইনেবিলিটি বা উইনিং পচিবিলিটিটো বহুত বেছি अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुखाबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला जोंहा XNDB फ्रा दिनै मानव गेदेर प्रमोद बर' सारनि हेंथायै मा बुंदों आबादारिफोरनि बागै मा बाथ्रा बुंखो लोगोसे प्रमोद बर' सारा गावसोरनि दोलोनि पार्टिनि बागै मा बाथ्रा बुंखो मा फोरमायखो नोंथांमोना खोनानो मोनखाबाय दा बेनि बेलायाव नोंथांमोना सोरनि टपिकआ बांसिन मोजांसिन नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ जों बयबो रायजो राजाफ्रा फरायनानै जाहाथे बुजिलायो आरो फैबाय थानाय BTR BTC इलेक्सनाव सोर दैदेनगिरिनो जों भटखौ होनांगौ बेखौ डिसाइड खालामनो हायो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब